Hello guys, welcome to my बिखारि ब्लग। नै दा फैलायबाय जोङो हाबा जाहैनो। नै जोङो थांगासिनो हाबा जाहैनोसै जोङो दा थांगासिनो। जाखांबाय ए दा थांगासिनो जोङो। बिदिब्ला नायलांगासिनो, नायलांदों गाइस। हेलौ। मुथु मुथु थाबायबोगासिनो जोङो। गोजा खामानि जा सिना होयो आरो इसोरो मुथु मुथुनो। हनै जेनजार जासिबाय, खिन्थु गलाबा जासिबाय इसोरो खिन्थु। पन्स पाउदार मोदोमलायनाय आगै नोंनि रिक्सा गाखोनाय मावबोलायबाय बालाबारि बालाबारिनो। नै बरिया बरिया फैदों माथो। गैयालै माथो साले। है जाखांबाय है बिदि जायो नालाय। थाइसै दे थांदो दे मोनबाय। बेयावनो दोनफिननायसैलायलै, दोनफिनलायबाय मोनसेयावनो। हाबबाय गेटनिफ्राय आरो हाबबोबाय गोजौआव स्क्रिन फैबाय। नैबे गोजौआव माथो आबौ अ आबौलायनो है आयंसो जायो ने। हिनजाव गोदान हौवा गोदाननि बिहाव। बेन पार्टि दं नै, बेन पार्टि हिनजाव गोदान जिरायग्रायावहाय। ओरै थांलाय, ओरै फैफिनदो, थांफिननोसै। ओरै फैफिनबाय दा नै ओरैहाय ओंखाम जाग्रायाव नायनि साजायफिनदों। मोनायावनो साजायखादों खौहाय सिख्रिमाखौ दोनफिनदों बे गोजौनि, ओरैबाव दोआखै। हाबनोसै डाइरेक्ट ओंखाम जाग्रा, डाइरेक्ट टयलेट जालाङासै। मानसि गैला बांद्राय। जम थानानै बारा जासिगोन, मेमेन्थ' गैया मा गैया, जायो थाङो जाबाय दा। जेनेबा नै गाइस, मैयानि बक्सआ डिजे ना जिबिएल बेबा मिथिला आरो दामसिनोसै एबार। जोङो नै फट' लाग्राफ्रा गला गोजाखा। भिडिअसो बानायो। स' गाइस, दा जाखांबाय नै, मोनाबाय। दसे थानानै थांनोसै जों, थांखानोसै आरो दसे थानानै। स' गाइस, भिडिअ बेखिनियानोमोन। बिदिब्लालाय बाय बाय, बाय बाय।